डेमोक्रेटिक राइट्स चीनी संविधान अधिकार तंग स्ट्राइक खाइनानै किन्तु पुलिस आगरतला जे व्यवहार खाइखा वाक पुनायका जे सप्रेट लांखा मना आं पुइलन सेलेंगो ते प्रोटेस्ट खालायो पार्टिसिपेट खाइबाय रोमान स्क्रिप्ट में साजा जरा खाइसियो बरफ तिनि साजा गुनि साफान बरफ फाया आबरनो ताम कक सानाय त्रिपुरा राज्यनि बरफ आं सावो बजेस राजनैतिक फन खाइतुमथुन अबनि कगिया किन्तु कक तो कक बरफ बैसिन कक सारले अमानि मानि कक ओ कक नो ताम स्क्रिप्ट बैसिके जतनि काहामु अबसिं साइमनानि मानि कक न जों नायदि रोमान स्क्रिप्ट बैसिके जों मोबाइल चिनि टाइप खानेर कोन सुविधा असुविधा करे कम्पिउटार कम्पोज खानेर कोन चिनि असुविधा करे किन्तु जों बांला बा देवनागरी अक्षर बाय जुदि जों सिना थाका अनेक प्रब्लेम फायो आर ताबुंनि जराबो चिनि मैक्सिमाम स्टुडेन्ट जतन जों इंग्लिश मीडियम पढिबो के रोमान स्क्रिप्ट बोलते इंग्राजी अक्षर सिनिबो एका आबुनि बागैनो रोमान स्क्रिप्ट न जतनि काहाम जे म सिनानि एका ताबु जे गोबां स्टुडेन्ट अर्गानाइजेसन दङ त्रिपुराबो बरक सुदु बुकुक बाय सिमि साबो केबो नगो तंगै सपोर्ट खालायो फाइदि लामाव नखर फाइदि निनि मानि ककनि बागै नों लामा नखर फाइदि ता र तांग नों नगो सिम तंगै आं सपोर्ट खायो आं कोइ तंगै ना फिल्ड फाइदि ग्राउन्ड फाइदि सबा का चबानो ग्राउन्ड मा नखलाइन नगो तंगै कोन चबाइया फिल्ड ग्राउन्ड त नखरिसे सबा मा खेलाइनाय थैका र थैलाइनाय थै कसक नै जों किरिनान ककरे आं जतन कसरो आनि फेसबुक आं पेसबो सिकाता सिंगो जे नरक फाइदि नगासो तंया जों तिप्रासा चिनि मानि कगनो काहामखौ सिनायनि बागै जों दिनैनि आन्दोलन सापर्ट मा खायनाय जों सब थांमा बसालायनाय आं थाजिंबो खयखा जतन करं करं जागाव ताबो बरक हेसरा खायजाक तंका रिदक सिसिगिर जाखा अबा हाय मंगब्लिदो बसिन थानि तंगो आबो नताम कक साने पुलिस नि बिसिंति अमा हाय खालायजाक आं थाजिंनो साका आं पेसब आं सिका आं पुलिस न अमनो ब्लाइके मार्के सेलेंका ताय अमनो प्रोटेस्ट खालायका मचिनि डेमोक्रेटिक राइट्स DSF कायसे रेजिस्टर अर्गानाइजेशन अमति हाय कसाम अर्गानाइजेशन त्रिपुरा हावा करै कुनु स्टुडेन्ट नर्थ ईस्ट से खूब बिरल एवं चिनि नर्थ ईस्ट नि जे स्टुडेन्ट अर्गानाइजेशन मेम्बर ब ओ अर्गानाइजेशन तिनि कल खायो DSF खुइजागे आन्दोलन खाया DSF प्रेस मिट खालायो तिनि होटल खायनाय नेने तिनि साजा तारपरे ब का तिनि रोमान स्क्रिप्ट नि बागे जे स्टुडेन्ट नंग जोंनो तिनि जे फिल नखरिका तामनि बागे नखरिका गभर्नमेन्ट नों मानिना दि नों बांला स्क्रिप्ट जासे बांला बे सिदि रोमान स्क्रिप्ट जरा सिनेमा जों पनो रोमान स्क्रिप्ट सिदि नों आबो रिखन उमले तांगे नों रिया जों विधानसभा तिसाका अब नायजांनाया खजंनाय तांगे नायजागिया तिनि तांगे चेथुरि नायजागिया अमसे कबले मेन एके नों गभर्नमेन्ट तिनि जोंनो फिल नखरनो बाध्य खालायकेबले तेबो नखरनाय बुसकांनि साल म आ तिनि 12 घन्टाखौ হয়তো नांगाके 100 घन्टा रिखैताम तंगा अता कमैने 100 घन्टा ना नांगौ नांखाय जाकाय आसो कमे आन्दोलन नंलायगला सुतरां आं जतन सानाय त्रिपुरा सारनो नगता तंनि फाइरि नखरदि चिनि मानथायनि बागै जों DSF बाय बाक्साना फरेंटि साव चबा खलाय नखलायनाय स्लोगान दे DSF
Pula si Pino na eres un padre tata eres kaya ba? 너는 더 객랑을 많이 또 더 스노클을 내 보니 그거 보니 Kana wala na ko. 나도 보냐 사람이야 부쿠니 시모 Ani mo wa siya dito. 안 bagay 너 롬자카 Sumara na suma eres kaya pula no pula para ano na dito na eres kaya ka. Ya ko tak suma te eres kaya lang mo. Andolo na suma kaya. 허락 부스나 에레스 카이나 에레스 카이데 허락 부스나 부나이 부데 허락 부스나 시라이 구리 카이 부타네 부타데 카트랍 지카게르 나이 승 DSF 정치리 한이 부사봤던 거승 아기 봤던 거 따보 봤던 나이 승 트야 싹 지리 트녀르 나이 지리 버럭도 파리 bagay 저도 기프라산도 파 시산하니 정 승마 따보 게레스 칼던 거 지리 커랑 너 버럭 셰크로버 살버선 셰크로비 만나이 셰크로데 fundamental rights ni tongo Kaya ni sime. protest khanyani baganya chini rights tongo Kaya ni sime. Sima protest khaya this government piece of shit useless government protest khanyani baganya chini adhikariya chini constitutional rights tongo fundamental rights tongo chini protest khanya Sino roman iskit na sumaya sa